खुलुमबायगासिनोसिम आरो नोंथांमोन गासैखौबो आंनि बे DN माइक्र' फकास इउटुब चेनेलाव गोसो गोरबोजों बरायना लाबाय आरो दुर्गा फुजानि फिन खेबसे नोंथांमोननो गाहाम हामलायनायखौ जासिनानै दिनैनि भिडिअखौ जागायनो नाजादों लोगोफोर स' आसा खालामो नोंथांमोना फुजाखौ मोजाङै जागासिनो दङ स' आंबो दायो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरो मोनसे जायगा नंला फुजा नायनोसै आरो आंबो स' दायो आङो जि जायगायाव थांनो नागिरदों बे टाउनाव थाङा आङो टाउनखौ आङो दिन्थिहैथ'ला टाउनावबो मैया थांदोंमोन नाथाय आं बेयाव थांथ'ला दिनै आङो माने जोंनि नैबे ओनसोलाव जानाय एसे गामि लेभेलाव जानाय आरो बयनिख्रुइ देरसिन जायो बेयावनो हाल्दिबारि होननाय बेवहाय आङो थांनो नागिरदों ओमफ्राय दायो आं ओंखारखाबाय बे लामायाव दंथ'यो आङो गरमखाय नै स्कुल फिल्ड बायदिसिना दङ बेयाव दंफैथ'यो बेनिफ्राय थांनानै नोंथांमोननो दिन्थिनो नाजानोसै आरो मा दखान दं गैया बेफोरखौनो देखायनोसै माथो देखायनो आरो दुर्गा फुजायाव नाथाय कालचार नाइट प्रग्रामबो दङ बेबायदिनो बायदिसिना हाबाफारि दङ सानाव सावगारि एरनाय खन्थाइ आवरायनाय बेबायदिनो लादों बिथांमोना स' नायलांबाय था लोगोफोर भिडिअआ जोबोद मोजां जानो हागौसो मिथिया माबायदि जागोन दाथ' मानो होनोबा मानसिफोरबो बारा जाया नालाय सानाव आजिखालि बेबायदिनोसै प्रग्राम जा जियानो जा फुजायानो जा हाबायानो जा मोनाबिलिबासो बयबो ओंखारजोबखासै ओरैनो सानावथ' आजिखालि रावबो ओंखारखाला स' मानसि बारा जानाय नङा अब्लाबो नोंथांमोननो दिन्थिनो नाजानोसै आरो बेनिफ्राय बे खाथियावनो आरो मोनसे जाबावो जोंनि बे गामि खाथियावनो मनिपुरि हारिनि सुबुंफ्रा फाथियो आरो अब्ला बेखौ ओरै लामायाव दिन्थिलांसै आङो नोंथांमोना नायलांबाय था ओमफ्राय हजोंहाय थांनानै दिन्थिनोसै नोंथांमोननो स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन स' लेट खालामालासिनो भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर लेट्स गो जा नानायाव थांफागोन ना थांगोन हो थांगोन थांफासिगोन इसोरजों थांफानोसै आंबो हारसिं जानायखाय इसोरजों ज' थांफानोसै दायो देलायखाङाखै दाबो नै जे नानियाबो थांफासिगोन उन्दैयाबो स' थबाय थादो दिन्थिहैनोसै आङो खोन्थानो बावदां बिसोरो लोगो जानि न' खाथिनिनो बेयो लोगो सेल्फि लादों नै मालाय थांनो ओंखारनायनि स' दायो जों थांगासिनो दङ लामाया जाबायदि गाज्रिखा लामाखौ नुदोंना माबायदि गाज्रि लामाया आयौ ना फिसिजालायो नै जाहैबाय मनिफ्रा माहारिनि खुंनाय बे माबाया दुर्गा फुजाया आरो स' बेयाव हाबथ'ला जोङो ओरै थांबाय थाग्रोनोसै बैयाव थांना फैगोनसै जेराव थांनो नागिरदों बेयाव हाल्दिबारि मोनसिगोन सफैबाय जोङो बारा गोजान गैला मोनबायानो जायनि उनाव लोगोफोर दायो जों सफैबाय नैबेनो ओमफ्राय सिङाव हाबलांनोसै ओमफ्राय एसे खुलुमहैनोसै मानोसै जोबोद दावराव खालि नोंथांमोन दिन्थिनो नाजानोसै आङो आरो एसे खुलुमनाबो लाहैग्रोनोसै स' देखायलांसै नायलांबाय थादो नोंसोरो देखायलांबाय थानोसै नोंसोर नायलांबाय थादो हाबलांसै सिङाव
मन्दिराव खुलुमनो सानदों धुप गोलैयाखै जेबोलायाखै बेखायनो धुप लांफैबाय ओमफ्राय खुलुमहैनोसै आरो लांफानो बावदों बै सिङाव मोननो सानदोंमोन मोना होनो सिङाव दायो जों खुलुमनानै ओंखारबोबाय ओमफ्राय बेयाव दसे जिरायथ'बाय बेयावनो जिरायबाय बैनिफ्राय प्रसाद लानानै नै प्रसाद होदों स' बेयावनो जिरायना जाग्रोनोसै ओमफ्राय बाहेरायाव थांनानै नोंथांमोन दिन्थिनो नाजानोसै आरो स' प्रसाद होदो प्रसाद जाग्रोनोसै आङो ओमफ्राय दिन्थिनोसै आरो प्रसाद उन्दुदोंमोन दा सिखारबाय नै उन्दुनानै जाया मा मोनदों बाय ओमफ्राय एसे शपिं खालामोनो बिसोरो नायनोसै मा मा बायो आंबो थाफानोसै लोगोसे बिसोरजोंनो ओमफ्राय देखायनोसै आरो नोंथांमोननोबो मा मा लायो बिसोरो बेनिफ्राय बेयाव पान जानोसै एसे खुगाखौ बै प्रसाद जानानै गोदै गोदै मोनदों बेखायनो पान जाना लानोसै मा जागोन नोंलायमोन मा जागोन नों मा जागोन नो मा जागोन ओमफ्राय एसे बेरायबावनोसै औ खन्थाइ आवरायनाय बायदिसिना प्रग्राम जागासिनो दङ ओमफ्राय मोसानायथ' गैया मोसानाया हरावसो दायो खन्थाइ आवरायनाय मानाय जागासिनो दं जोंना मा मोनबाय बिबार मोनबाय खर'आव खिलिप बे खर'आव मा नायनो बे मा बियो मा बियो चकलेटखौ जानो हाया नै चकलेट जानायाव गोसो होथारदों मालाय हौवालाया नै लाइमोन फैदा थांसै न' थांसै आयु चकलेटखौ बिसिनो हायाखै हनै थाइबेसे बेलाय दखानि थाइबेसे बियो 300 ओइ दुर्गा फुजानि सिलायफ्रा बारनांगौलै बिराद मोजाङानो दे सालायदो
नैबेखौ माबालाय अरिजिनाल लानो हाला दुर्गा फुजानि सिलायाव नायनाय सिना दाबो हिनजावना माने शपिं खालामनायानो जायाखै जे गथ'आ गाबगासिनो दङ माने दाबो लागासिनो दङ बायदिसिना बायगासिनो दङ माबा माबि ओमफ्राय जों जाजोगानो दंगासिनो दं आरो लालाबाय गथ'आ गाबगासिनो बिमाखौ नुहरनानै थांनो मोनाखै नालाय बिफाया बामना लादों गाबदों आरो थ' जों नायबायानो आरो दाथ' मानसिफ्रा दासो फैहांगासिनो दङ ओमफ्राय दसे उनाव दा मानसिफोर फैसिगोन बिरादनो सिङाव मा बोर बिसोरनो दहाय गोसोनि बोरफोरखौलाय आरो मोजां जाथों गाबबाय गथ'आ बिरादनो बिमाया दाबो बुस्थु बायखाङाखैनो दासो होनै बायखांबाय चिकेन स' दायो जोङो हटेलाव हाबबाय ओमफ्राय एसे माबा माबि जाना लानानै न'आव थांसै नायखांबाय नायखांनानै जोब्बाय ओमफ्राय हटेलाव मा मोनो एसे जानोसै ओमफ्राय थांबाय थानोसै आरो गुबुन जायगायावबो थांनांगौ दङ दा मोनायाव दा बेखायनो बेयावनो फोजोबनोसै आरो ब्लगखौ स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो लोगोसे शेयार खालामदो लोगोफोरजों आरो कमेन्ट खालाम आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदान बासो साबस्क्राइब खालाम स' बेखिनिखौनो आसा फारिबाय आरो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय बाय बाय Aku